प्रमथानि बुरै बदल एबा TWF थाङै मालायखा पुलिस हेडक्वार्टार DGP बाय न्यूज इंडिपेंडेंट नि अनार सयकत तला पात्र रुमजाखा नायमा थांरक बाय प्रमथानि आदंजु रक एबा TWF रक साका सयकत तला पात्र बेलता मानथु तिप्रसा बुरै रंगनो कोक सित्रबाय जलिमानि एबा हानि बुबाकरन बुकोक सित्रबाय जलिमानि बागै बरक खादुजाक अमसिमिया बुबाकरन बुकोक सित्रबाय जा मानतो हिंकिया सयका तला पात्र आबन बागै बो बेलता मानतो हिने साका बुरुंगानो जो आदं ताइबो अमसिमिया त्रिपुरा हास्तिनि चीफ मिनिस्टर बो कोक सित्रबाय जलिजाक न्यूज इंडिपेंडेंट नि सयका तला पात्र जों तिनि फाइमानि हिंगाव बनो DGP नि बाय मालायनो फाइमानि अबंकांकाय सयका तला पात्र बतो केलकाताव थांगे रमजाखा आरनि नायथुगु रमति फैका ओमफ्राय पुलानो जरा टीम थांगे रमनाय रंनो तो हामबायनो मारिखासों तिनि खाना बदो कावानो बो कुतो के जों अबनो नायो बाहाय उकिल बकि सरकारी उकिल बा फातारनि उकिल अबनो जों जाचाय खायनानि मालाय माने अब हमके साका सरकारी उकिल बतंगो फातारनि उकिल बतंगो उकिल कहां नर दंगो हिसा साका रमजाक नै फेबो जों अब नायो जाहाते बता यकथुं बेलता मानथुं तांगि बेलता मानथुं हिमाले जेबाबे जोंबो बुरि रखनो पर्यन्त या कालिया चाइनिज आंटी जे जागाव बुरि हिंगा बुमानि सम्मान मारिबो जत्त बरकनो अस्वीकार खाइमांगला बुरिनि अक्सिंना आचाया हिनि नाय जे ब बुरिनि अक्सिंना आचायै बुमानो सम्मान रिनानि रंगिया जे ब मीडिया हिनि नाय ब निजि अब गसिउ किन्तु मीडिया नि बुखुक्ति अब मोजांगिया हाइसे ब सुदु बुरि रक्सिमिया ब अरो चीन महाराजा न बया करलिया चीनी राजमाता न बया करलिया एमनकि चीनी राजकुमारी न बया करलिया एमनकि त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बन पर्यन्त या करलिया अमहायकै जे खुक सित्रा पेरमानि अब ब तो क्रिमिनल से हाइसी ब मीडिया जाहाते ओ क्रिमिनल न बेलता मानथुं अब जों नायो जों अबनो उकिल जाहाते अबनो सठिक विचार रिथुन अब फाइ सापायलाय मासि हामबाय बरबो सावाबनो जों सरकारी उकिलनि बादे फाटारनि उकिल बर रमखा कारण जों अब कामकाय जों तदन्त खालायनाय चार्जशीट खालायनाय अब जों जाहाते बिनि ऊपर अनेक इनको माने दुई तीनटा केस दं माने तामने क्रिमिनल ओंखाय बुनो कक सित्रा सामारक स्मागलार बेबागनो दं हासि खबजाक ओंखाय आबरंनो बरक तदन्त खालायनाय आगेन रक डब्ल्यू बखौ मा जागा न थाना र जे एफआर खायमानि बिल केस एबा आबरक एक्सन खायजाक आबरक आबो संकासों बरक आबो बर नायनाय हिसाब आफरो तो नायनाय नहि साजाक जोंनो ब जों अरो MCC कायसा खालायजाक क्राइम ब्रांच खालायजाक कमलपुर ब खालायजाक कयेकटा जागा खालायजाक दंगो जिनि ओंखाय जोंबो खालायजाक ओंखाय आबरंनो ब नायनाय ओंखाय ताबुक तसे सापिरो नरकताबो जुदि टंखा ओंखाय सादि जेमन ड्राग्स रंनि जों यूट्यूब रगो नुगो ड्राग्स रंनि कुनु प्रूफ रक टंखा ओंखाय ड्राग्सनि बरक ब खालायमानि टंखा ओंखाय नरक जोंनो आबरिखा ओंखाय जों तेवना हातोगो एक्शन अमायके सावटा ओंखाय अब त जों यूट्यूब से नुगो जों तो प्रमाण तरि मेबला ओंखाय अमते बिनि गिलामा केस दंगो बुदो यगला आशा खायो हामबाय एडमिशन फॉर NIOS नेशनल इंस्टीट्यूट ऑफ ओपन स्कूलिंग एक राष्ट्रीय शिक्षा बोर्ड। इन बोर्ड के माध्यम से सेकेंडरी और सीनियर सेकेंडरी की रजिस्ट्रेशन चल रहा है और सीनियर सेकेंडरी कोर्स से आप चुन सकता है आर्ट्स, साइंस और कॉमर्स। NIOS एक ऐसा एग्जामिनेशन बोर्ड है जो अंडर मिनिस्ट्री ऑफ HRD ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया रजिस्टर्ड। तो बिना देर ना करते हुए आइए, एडमिशन चल रहा है। एजुकेशनल सोसाइटी के थ्रू से हम स्टूडेंट्स की ड्रीम्स को रियलिटी में लाने का अच्छा अपॉर्चुनिटी देती है। आइए हमारे ऑफिस हायुंग एजुकेशनल सोसाइटी अगरतला।